जाहैबाय नेपालिसो ओमफ्राय माने मानसिया बर'जों हाबा जादों आरो ओंखायनो बर'खौ इसेबां बुजियो थेवबा माने बुंनायफ्रा माने प्रनाउन्सियेसनफ्रा बारा मोजां जाया आरोखि ना बिया हमा खै बोसोर हल 2014 हा 2014 आदसा नैबिसोराव जाबाय बेबो जाहैबाय बिहारि खिन्थु बे बिहारि नङा एक्सुवेलि बे माने सुत्रदरसोमोन आरो ओमफ्राय माने बिहारिजों हाबा जाबाय नालाय ठाकुर नाखि ठाकुर এটা ঠাকুর হল আগত কি আছিল সূত্ৰধৰ না সূত্ৰধৰ সূত্ৰধৰ नैरोजाय ओमफ्राय माबाफ्रा महिलाफ्रा ओमफ्राय आं दायो ओरैजा हाबसिगोन आरोखि थांलाय उन्दुलाबायनासो दङ मानसिफ्रा नै सोरबा माने नैबे जाहैबाय आरो मेन मालिक नङा बेनो ओमफ्राय हाब किहर पयसा এইবিলাক हा हा किहर पयसा नै साव साव हन्दा साव किहर माल এইবিলাক हेल' लोगोफोर आं दिनै फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव आङो दायो नै न'निफ्रायनो माने भिडिअखौ जागायलांसै आं न'निफ्रायनो गासिबखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय जोङो दिनै मोना दायो जाबाय 7टा मोनाबिलि 7टा जाबाय आरो जोङो दायो थांगोन मोनसे जायगायावहाय आङो बेयाव माने जोङो न'खरनि फेमिलिजों थांगोन आरो ओमफ्राय बेयाव जों मानि थाखाय थांनो नागिरदों आरो बेयाव मा खामानिनि थाखाय जों थांगोन बेखौ आं नोंथांमोननो माने फारसेनिफ्राय माने मोजाङै खोन्थालांगोन नोंथांमोना जों थांफाबाय थाबानो जाबाय आङो माने मा जाहैबाय बेयावहाय आरो जोंनि न'निफ्राय खमसे खम माने 2.5 किल'मिटारनि गोजान आरो बेयावहाय माने जोङो मोनसे माने गोनांथार सावरायमेल लानाय जादों बेयाव माने किसिम मानसिफोर नुगोन आरो दाहाय जायखिया जों दायो न'निफ्राय ओंखारबाय ओजोंहाय आरो माखासे जानाय लोंनायबो आइटेम बानायदों बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थिलांगोन आरो माबायदि प्रग्राम बेयो आरो माबायदि आइटेम लादों बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थालांगोन नैजाय माने ओरैजायथ' खोमसि नालाय दायो हर ओंखायनो आं नोंथांमोनखौबो थांबाय थानो खावलायबाय आरो नोंथांमोना जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना माने स्किप खालामालासे नायलांबाय था अब्लासो नोंथांमोना बुजिगोन थ' लोगोफोर बिदिबा जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामब्ला जोङो थांदिनि चलो लेट्स गो फैयै नै बिसिनाव मोनफैलायबाय आङो मोनायाव नै बिसोरबो थांगोन आरो दहायनो खोन्थादोंमोन आङो सोर नै बिस्रानावहाय नै रानिया बा कजवा तुमि रबार माने रेडि जाबाय थांनोसै नै बिसिनि न'आव मोनफैबाय ओमफ्राय बियो फैनानै आंनो मा होदों बेखौ खोन्थानोदे आं दै ओरैजाय नै बेबो दा बे ओंखाम संग्रा जासिगोन कारिकर ओमफ्राय नैबे जोंना भन्टि आरो बियो साहा होबाय नै लाजिदों थाखोमाबायसो ओमफ्राय जों थांसै नै आंनो मा होदों बेखौ एसे लानांगोन आङो बे आंनो बेखौ होबाय नै लाल साहा माने आं न'आव ओंखामबो एसे जाना फैखाबायमोन थेवब्ला बिसोर लानोसै आंनो आयौ बेखौ लोंबाथाय एसे मोजां जायो माने मोजां मोनो आरोखि देहाफ्रा मेंनाय सेंनायफ्रा सोब माने खारजोबो आरोखि एसे खोन्थाबाय नङा होमबा दायो ओमफ्राय मेन जायगायाव जों थांसै आरो मेन जायगायाव थांनानैसो एसे खोन्थाबावनोसै नै फैयै दायो मोनफैबाय गारिबो गंनैसो दं आरो ओमफ्राय मानसिफ्रा मा जाना दंथाय आं ओरैसो हाबग्रोगोन दायो अबावहाय नै हा कोने फैयानो ओहो फैलानो बे जाहैबाय नेपालिसो ओमफ्राय माने मानसिया बर'जों हाबा जादों आरो ओंखायनो बर'खौ इसेबां बुजियो थेवबा माने बुंनायफ्रा माने प्रनाउन्सियेसनफ्रा बारा मोजां जाया आरोखि ना बिया हमा खै बोसोर हल 2014 हा 2014 आदसा नैबिसोराव जाबाय बेबो जाहैबाय बिहारि खिन्थु बे बिहारि नङा एक्सुवेलि बे माने सुत्रदरसोमोन आरो ओमफ्राय माने बिहारिजों हाबा जाबाय नालाय ठाकुर नाखि ठाकुर এটা ঠাকুর হল আগত কি আছিল সূত্ৰধৰ না সূত্ৰধৰ नैरोजाय ओमफ्राय माबाफ्रा महिलाफ्रा ओमफ्राय आं दायो ओरैजा हाबसिगोन आरोखि मेन जायगायाव आं दायो फैनोसै सोरबा मा खालामदों नालाय फाल्थांलाय उन्दुलाबायनासो दङ मानसिफ्रा नै सोरबा माने नैबे जाहैबाय आरो मेन मालिक नङा बेनो ओमफ्राय हाब किहर पयसा এইবিলাক हा हा किहर पयसा नै साव हन्दा साव किहर माल এইবিলাক
मानसि मा लुदुस गेलेदों तीन पाती खेली दिखाई जाए तासानी तुके आमी तीन पाती खेली क्या बाबा किबा टेंशन होसे नेকি কিবা মন মারালি কে লাগছে খাই আছো লেকচাৰ বিলাক শুনি আছো লেকচাৰ বিলাক ন কেনেকুৱা ভাল না বেয়া হৈছে লেকচাৰ কালি বোলে টাইস খেলা নগা এটা বান্ডিল লম বুলি কৈছে আচ্ছা আচ্ছা ইফলে আমাৰ ओरैजाय ना नै फैसा लाग्राया बे आरो ओमफ्राय आं दाना मोजां खोन्थानोसै जिरायबाय वाव आङो फैयै दहायनो खोन्थाखादोंमोन ना जोंनि न'निफ्राय खमसे खम 2.5 किल'मिटारसो गोजान जायो होननानै आङो दायो फैयै मोनफैबाय ओमफ्राय माने ओरै ससेयावथ' जों गारिखौ एसे लामायैनो एसे गोजानाव आरो गारिखौ दोनना फैनांगौ बेयाव आं दानि खोन्थानो सानदोंमोन माने खोमसिखाय आं खोन्थानो हादिया आरोखि मानो होनबा बेयाव मोनसे दारा दङ दाराखौ बारनांगौ आरोखि ओमफ्राय मेन थांखियाव दाना फैसै नङा होमबा दहाय जे खोन्थादोंमोन आङो बेयाव माने माखासे रायलायनाय जागोन होननानै बे जाहैबाय माने जोंहा माने मोनसे गुद दं आरोना जोंनाव बे जाहैबाय जोंहा नोलोबारियावहाय 8 जनिया मोनसे गुद दङ बे गुदनि दिनैहाय माने हिसाब खिताब लानाय आरोखि माने अडिट माने बिदिखौहाय साजाब दानख'ना माबायदि होनोहाय बिदि आरोखि ओमफ्राय दायो बेखौहाय जोङो माने बेयाव माने जोंना मा जायो दखानि हन्था होनना बुंदों माने जोंखौहाय मोनसे कमिटि आरो माने जोंनाव दैलि कालेक्सन खालामो जोङो ओमफ्राय बे दैलि कालेक्सनखौ जों माने जमा दोननानै ओमफ्राय सोरबाफ्रा जुदि नांगौबा इन्ट्रेस्टआव माने 4% ना 5% दिदि आमी 4.4 आरो बेबो जाहैबाय माने जाय मानसिया लांगोन बे जाहैबाय माने दैलि कालेक्सनाव हरनांगोन आरोखि जेसेबां नांगौ मोनगोन ओमफ्राय माने बे जाहैबाय जोंनि जायगानि जानांगोन आरो जों माने बेलेगाव थांनानै माने बेफोरबायदि कालेक्सन खालामहैलायनो हालायनि जोंहा माने समबो गैया ओमफ्राय माने बेखौ आं मोनसे मेसेज होनो सानदों आरोखि जुदि सोरबाफ्रा जुदि अबेबा माने एसे भिथोरिया एरियाफ्राव जुदि बेफोरबायदि दङब्ला बा जेनेबा हाथायफ्राव बा सोरबाफ्रा जुदि दखान होयोब्ला आंनिब्ला माने बे बिराद मोजां आइडिया नों जुदि 3-4जोंहाय बा 7जोंहाय बेफोरबायदि मोनसे गुड खालामनानै नोंसोर माने दैलि कालेक्सन खालामनानै ओमफ्राय नोंसोरो जेनेबा 10 दिन बा 15 दिन बा सप्तानि गेजेराव नोंसोर माने माखासे फैसाखौ माबानानै लटारि गेलेदो ओमफ्राय जाखिनि नोंसोर जेनेबा रायलायलायनायनि गेजेराव आरो दोननो हानायखौ नोंसोरो दोननानै माने इन्ट्रेस्टआव हर आरो मा जाहैबाय दानि जुगाव माने नों लनखौथ' मोनो बेंकफ्रावहाय थेवबा माने बिराद लं टु प्रसेस जायो माने मा जाहैबाय नों बेयाव माखासे कागज लेखा होनांगोन नोङो मा नोंनो माने थांलाय फैलाय खेबथाम खेबब्रै थांनांगोन नोङो बिराद जारला माने ओंखायनो जुदि गाव गावनो जुदि बेफोरबायदि बानायनानै लायोब्ला माने बिराद सहज जायो आरोखि मानो होनना बुङोबा जुदि नोंनो नांगौ बास लाबानो जाबाय बेयाव माने जेबो माबा गैया नांगौ आरो खिन्थु जों माने बेयाव आं आरो मोनसे नलेज मोनदों आं माने बेयावहाय मा जाहैबाय नों जुदि मालाबा नोंनाव फैसानि थाखाय बिराद उसुबिदा आंनो माने इमारजेन्सि फैसा नांगौ बा आं लन लानो नागिरदों माने नों लनाव थांनाय माने नोंहा बिराद लं टु प्रसेस माने दा माने जोंनाव गुदाव फैसा थाखाबायना आंनो इसिखिनि नांगौ बास दै नांगौनाय लोगो लोगो नों माने मोनबायानोसै आरोखि आं बेखौ माने मोनसे आयदाखौ बिराद मोजां मोनदों आरोना बिदि आरो ओमफ्राय जुदि जों माने बिजनेसफोरनि थाखाय आरो बे बिराद मोजां माने नों जुदि 10 दिनावनो जुदि नोङो 20-30 हाजार जुदि मोनोबा होमबा माने जों बे 20-30 हाजारजोंहाय माबा मोनसे जों माल सोनो हानाय जोंहा माने केपासिटि फैयो आरोखि ओंखायनो आं माने सोरबाफ्रा जुदि दिनैसिम बेफोर जुदि आयदाखौ रोङाखैब्ला बा रोंदोंब्लाबो एसे धैर्य हमलायलायनानै बानायब्ला आंनि थाखाय एसे मोजां जागोन होननानै आं सानो आरो खिन्थु आंबो माने बेयाव इनभल्भ दं नालाय माने जिहेतुनाखि बिनिनो माने जोंना दिनैहाय मा अडिटआ जोंना दायो जासिगोन सासे फैथ'वाखैना बेजों दहा हानाय बेयाव जाहैबाय नै ओरैजायबो बे जाहैबाय जोंना मालिक फैसा लाग्रा ओमफ्राय सासे दंबाय सासे फैयाखै ओरैजाय नै दायो लेखाफ्रा जाखाजोब्बाय ओमफ्राय जों दायो ओमफ्राय दायो जों अडिट सडिट खालामखांनानै जों माने जोंनाव माखासे जानाय लोंनाय एसे आइटेम खालामनाय जायो आरो बेखौबो एसे खोन्थालांसै सोरबाफ्रा हनै मेंनानै माने उन्दुबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय मालिकआ फैग्रोमोना माने जोंनो साहा लाबोबाय आरो लाल साहा माने एकदम गुदुं उखुन्दै खुलायदों ना सिनि ना संख्रि नङा माने बेयाव सोब गासिबो मिक्सार बेसोर जाहैबाय सुत्रधरसोमोन खिन्थु माबाजों ठाकुरजों हाबा जाबाय बे ठाकुर ओमफ्राय नैबे जाहैबाय सुत्रधर नैबे जाहैबाय बसुमतारी आंबो बसुमतारी ओमफ्राय बैसोर साथामाबो सुत्रधर बेबो सुत्रधर आरो बेखौनो खोन्थाबा दानि नेपालिजों रायलायनाया नै बिनिनो हिन्जाव आरो बिथाङा माने एकदम नेपालिफ्रा लाना फैदों जाहैबाय ना नेपालिसो ना नेपालि ना नेपालिनिसो नङा ना नेपालिखा सोरबाफ्रा जुदि दिनैसिम जुदि बेफोरबायदि खामानि मावनो होनना जुदि सानदोंब्ला माने खामानिखौ माव मोजां माने बिराद थाब ग्र' जायो आरोखि माने आं दहायनो माखासे रिजनफोरखौ खोन्थाखाबाय जुदि नांगौथार जुदि जायोब्ला
माने गाव नों बेंकआव थांनायाव नों खमसेखम माने लेखा जमा होनाया माने बिराद सम लायो आरोखि जुदि गाव गावनो जुदि बेफोरबायदि गुड खुलिनानै जुदि फैसा थायोबा आंनो दा एसेखिनि 1 लाख नांगौ 1.5 लाख नांगौ नों लगे मोनगोन माने नोङो खुनु खोथा गैया आरोखि बेयाव खुनु ना कागज होनाङा मा होनाङा खिन्थु जोंनि गुडनि जोंनिसो फैसाखा नालाय बियो बेबायदि आरोखि आं माने बेखौनो खोन्थाबाय अटिटनि खोथा सोरबाफोरनि माबायदि नायदों आरो जाबाय दायो दहायनिफ्राय भिडिअ बानायनायखौ भिडिअ बानायनाङा होनलायदों माने किमान हल टाइम सासन 10:30 কিমান কেইটা বজাৰ পৰা বহিছিলোঁ আমি কেইটা বজাৰ পৰা বহিছিলোঁ 7:30 आरो बहुत আছে नै लेखाफोरा आंनाव लिरबाय ओरैजाय गासिबो दंजोबो नुदोंना बारा गैला आरो दायो जाबाय हरनि 1टा नै अडिट सडिट जोबखांनानै आरोना ओंखाम दानाय जायो ओंखाम जाबाय जोङो हरनि दायो 1टा माने 1:30 जाबाय गुफुर गावराङा ओंखाम रानदों बे जाहैबाय नै बिनि आरोना मेसेज बियो गुफुर गावरां मानसियाबो गुफुरखा बारा नोंगौ गावरांखाबो ओमफ्राय बै सासेया माबा होनो बेलाय मा बेयो मा होनदा बै सासे सोर बेखौलाय मा होनगोन बेखौ हा लावगि मा ओमफ्राय बे सासेयालाय नैबे बियो बे सासेया आं बियो दालि रानदों लावगिनो बियो ओमफ्राय बे सासेयालाय होनदा खोन्थालाय बियो हायथु ओंखाम जानो रोङा ए सासेया ओंखाम जानो रोङा ना ओंखाम जानो रोङा दा इंलिस